बे समाव मावफुं सोद्रोमा डॉक्टर नीलुत सरगियारिनि गोख्रों फिनजाथाय मावफुं सोद्रोमा नीलुत सरगियारिया एमसीएलए मुनमुन ब्रह्मनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय होफिनदों बुंदों एमसीएलए मुनमुन ब्रह्मआ जानला मोनला बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि हेंथायै एमसीएलए मुनमुन ब्रह्मआ बायदिसिना गाज्रि राव बाहायनायनि गोख्रों अजद खालामदों इउपिपिएल दुलुगा दिनै बिनिनो खौरांगिरि मेलाव एमसीएलए मुनमुन ब्रह्मखौ गोख्रों रावजों फिनजाथाय होदों मावफुं सोद्रोमा डॉक्टर नीलुत सरगियारिया मुनमुन ब्रह्मखौ थांखिनानै बिटिसिनि जारिमिन मिन्थि मानसियासो बेबायदि जानला मोनला बाथ्राखौ बुङो होननानै बिथां नीलुत सरगियारिया गोख्रों रावजों फिनजाथाय खालामदों बबेखानि प्रमद बर'खौ मान गैयै बाथ्रा बुंनाया बिटिसिनि 32 लाख सुबुंफोरखौबो सोंखारिनाय जादों फरबरजरा बियाबनि एमसीएलए मुनमुन ब्रह्मआ खौरांगिरिनि गेजेरजों प्रमद बर'खौ गाज्रि बुंनाय बाथ्रानि फिनजाथायाव ओरैबायदि बुङो बिटिसिआ सोरबा हाग्रामा महिलानि नङा बियो बिटिसिनि रायजो राजाफोरनिसो खौरांगिरि मेलनि गेजेरजों मावफुं सोद्रोमा डॉक्टर नीलुत सरगियारिया एमसीएलए मुनमुन ब्रह्मखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि हेंथायै बाथ्रा बुंनायखौ बोखांना लाफिननांगौ होनना गोख्रों दाबि खालामबावो दिनै जोंनि इउपिपिएल हान्जानि सेन्ट्रेल अफिसाव नोंथांमोनखौ बरायबाय थारैनो मोनसे रादाब जों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दैथायहरनो नागिरदों मैयासो जोंनि मानिजाथाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि हेंथायै पर्बतजरानि एमसीएलए मुनमुन ब्रह्मआ गोबां गाज्रि रावजों सोंखारिनाय बिनि सायाव मोनसे आङो खौरां नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों होनो नागिरदों बिथाङा जाबायदि रावफोरजों मिडियानि गेजेराव होदों बियो खोब दुखुनांथाव आरो बियो जोंनि पार्टिनि थाखायल' नङा बियो बिटिआर रायजो राजा बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरनि थाखायनो दुखुनांथाव खारन जाय सुबुङा बिटिआरखौ सन्मान होनो रोङा जाय सुबुङा बिटिसिखौ नैबे ओनसोलखौ सन्मान होनो रोङा जाय सुबुङा नैबे ओनसोलनि सायाव अननाय गैया बिटिआरनि सायाव जाय सुबुङा मोजां नलेज गैया बिटिसिआ माब्रै जोनोम जाया बिएसिआ माब्रै जोनोम जाया बिटिआरआ माब्रै जोनोम जाया बिनि जारिमिनखौ जाय मिथिया बिथांमोन बायदि मानसियासो बेबायदि जानला मोनला खोथाफोरखौ बुंनो हायो बिथाङा मिथियोना मिथिया आं मिथिया जे बिटिसिखौ सृष्टि खालामनायाव बिएसिखौ सृष्टि खालामनायाव बिटिआरखौ सृष्टि खालामनायाव गोबां रायजो राजाफोरनि मुंख्लं जादों बे मुंख्लंफोरनि बिनिमयाव गोबां सुबुंनि सेक्रिफाइसनि बिनिमयाव दिनै बिटिआर मोननो हादों बिटिसि मोननो हादों बिएसि मोननो हादों बेखौ बिथाङा दिनै जुदि बावगारोब्ला बियो बिनिख्रुइ बांसिन दुखुनांथाव बाथ्रा आरो जेबो थानो हाया दिनै बिथाङा बिटिआरनि चिफ मानिजाथाव प्रमद बर' बिथांखौ सन्मान होनो रोङै मोनसे जायफोर बाथ्रा बिथाङा बुंदों बियो प्रमद बर'खौल' सन्मान होयै बे बाथ्रा जानो हाया बिथाङा बरन्स जोंनि बिटिआरनि 32 लाख बे सुबुंफोरखौबो बिथाङा सन्मान होनो रोङाखै इउपिपिएल बिजेपिनिल' चिफ नङा बियो 32 लाख जोंनि जनसाधारननि चिफ बिथांखौ गाज्रि बाथ्राजों सोंखारिनाय माने जोंनि बिटिआरआव थानाय 32 लाख सुबुंफोरखौ सोंखारिनाय जायो बिथाङा मुनमुन ब्रह्मआ बिटिसिनि चिफखौ बा बिटिसिनि बे चेयारखौ सन्मान होआखै माने बिथाङा बुजिनांगौ जे मोनसे समाव बिथांनि बिगुमायाबो बिटिसिनि चिफमोन बे बिटिसिनि चिफखौनो बिथाङा सन्मान होआखै बेखौ बुजायो दा बेफोर खोथाखौ बिथाङा सोलोंना लानाया मोजां राजनितियाव गोदान फैदों सोलोंनांगौ बहुद दङ दानो गासैखौबो
मिन्थिजोब्बाय साननानै रोंजोब्बाय साननानै जानला मोनला खोथाफोरखौ मिडियानि सिगाङाव बुंनाया खोब दुखुनांथाव बाथ्रा। आरो आङो खावलायगोन दिनै जे इउपिपिएलआ शक्तिशालि जादों, बिथांमोन बायदि जानला मोनला खोथा बुंबाय थानायनि थाखायनो बिपिएफआ दुरबल जालांदों। आरो बिथांमोन बायदिया बिपिएफआव थाबाय थायोब्ला बिपिएफआ थाङै थाङै लाथिख' जागोन। खारन बिपिएफआव बा बिपिएफखौ जों दुरबल जानायखौ लुबैयाखैमोन। आनसलिक दोलोखौ जोंनो नांगौ। किन्तु बिथांमोन बायदि बेक्तिया जुदि बेबायदि दलाव थाबाय थायोब्ला बै दलाव थाग्रा सुबुंफोरा निस्सय दलखौ एंगारनांगौ बाध्य जायो। दा बेखायनो आं लुबैयो जे बिथाङा जानला मोनला बेफोरबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। बिथाङा बोरै राजनितियाव फैया, राजनितिनि गादिखौ बोरै मोना, बिनि जारिमिनखौ पर्बत जरानि रायजो राजा गासैबो मोजाङै मिथिगौ। दिनै थांनाय 17 बोसोराव पर्बत जरायाव जेबो उन्नति जायाखै, जेबो डेभेलप जायाखै। किन्तु थांनाय 2 बोसोराव गोबां लामा, गोबां सुबुंनो अनसुंथाइ होदों, गोबां सुबुंनो गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों जों स्कलारशिप होनो हादों, गोबां सुबुंनो जोङो अरुणोदय होदों, गोबां सुबुंनो जोङो न' होनो हादों। गतिके बेफोर गासैबो प्रमद बर'नि दैदेननायाव बे सम्भब जादों। गतिके आं दिनै बिथांखौ बा बिथांनि जिबोर माने जायफोर मिडियानि गेजेरजों होनाय जा सोंखारिनाय बेफोरखौ जोङो धिक्कार होदों, बेखौ जोङो दुखु मोननाय फोरमायदों। बिथाङा बेफोरबायदि जानला मोनला खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिथाङा मानसिखौ सन्मान होनो सोलोंनांगौ, खोथा बाथ्रा बुंनो सोलोंनांगौ। बिनि उनाव मिडियानि गेजेराव बा मिडियाजों मोगा मोगि जानाया मोजां होननानै आं बुंनो सानो। गतिके बिटिसिआ रावनिबो बिफानि सम्पति नङा, बिटिसिआ सोरबा हाग्रामानि नङा, बिटिसिआ सोरबा बिपिएफनि नङा, बियो बिटिसि रायजो राजा 32 लाख जनसाधारननि बियो बिटिसि। गतिके बेखौ जाय गोसो जायो एरै जानला मोनला बुंनो हाया। आरो बेखौ सोरबाया जेरै सालायफिदिङो एरै बुंनो होननानै सानब्लाबो बेखौ रायजो राजाफ्रा गनायनाय नङा। बेखायनो आङो दिनै मिडियानि गेजेरजों बुंनो सानो जे जोंनि गेजेराव मोनसे गोजोन फैदों, बिटिआरआव दिनै सान्ति फैदों। बे सान्ति फैनायाव गोबां रायजो राजाफोरा मानिजाथाव प्रमद बर'नि दैदेननाय बे सरकारखौ समर्थन होदों, बे सरकारखौ बयबो हेफाजाब होदों, मदद होदों। बेखौ नुनानै बिथांमोना गिख्रंखांदों आरो बेखौ नुनानै बिथांमोना गिनानै जानला मोनला सोरबा सासेनि बा सोरबा बेक्तिनि बा बेक्तिखौ आक्रमन खालामनानै खोथा बाथ्रा बुंनो आरम्भ खालामदों। गतिके बिथाङा फैबाय थानाय समाव गावनि समस्तिया जे गोमागोन बेखौ मिन्थिखानानै दिनै बिथाङा बायदिसिना खोथा बुंनो आरम्भ खालामगोन। गतिके बिथांखौ आङो दिनै खावलायनो लुबैयो जे बिथाङा जा बायदिसिना खोथा बुंदोंमोन बेखौ बिथाङा बोखांना लानांगौ आरो बिथाङा बैफोरबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायो। गोजोन्थों। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन।
गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्ल्स स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।